नों बेयाव मा खालामदों? नों बेफोरखौ मानो बाहायदों सोमदोन? गावनि साननानै आंखौ निमाहा होदो। आं फैफिनबाय सोमदोन। हो? नों फैफिनबाय मीनाक्षी? नों फैफिनबाय? औ, आं फैफिनबाय। आं दिनैनिफ्राय नोंजोंनो अनलायनानै रायजो जासिगोन सोमदोन। नों आंखौ निमाहा होगोन ना सोमदोन? मानो होआ जानो मीनाक्षी? आं नोंखौ निमाहा होगोन मीनाक्षी। आं नोंखौ निमाहा होगोन। आं नोंखौ नों फैफिनगौबा नेबाय थादोंमोन मीनाक्षी। नाथाय नोङो थारैनो फैमारबाय। औ, आं दिनैनिफ्राय नोंखौ नागारनानै बोरावबो थांला। थुदो बिदिब्ला मीनाक्षी, सानैबो न'आव थांसै। बेलाय सोर जाखो? सोमदोनसो नामा बेलाय? माथो सोमदोन बायदिसो नुबाय आंलाय। र' खाथियाव थांना नायहैथारनोसैलां। सोमदोन! नों बेयाव मा खालामदों सोमदोन? आरो बेफोरखौ दिनै मानो? दा बुंसै सम्बारु। बेफोर जाबाय आन्थोर गैयै समनि बिथोन। आरो बे आन्थोर गोमानाय समजों आं दैदेनजागासिनो दं सम्बारु फंबाय। नों मा बुंनो सानदों? आं बारा बुजियाखिसैलै आदा। नोंना निसाया बारा जाबाय। थौदो आदा, आं न'सिम दोनलांसै। न'आव? मानो? न'आव थायोब्ला बांसिनसो गोदाव सोराव मोनोलै आङो फंबाय, बै दावज्रोमखौ गोसोखांनानै। जि जाबाय जानानै थांबाय आदा। नों दा बेफोरखौ बगारनो सोलोंदो। खोनासं सम्बारु फंबाय, दानि जुगनि खायसे आइजोफोरा धोरोमजों जेबो सोमोन्दो गैला। आं दिनै बेनि फोरमानखौ मोनबाय सम्बारु फंबाय। एसेबां मोजां मोनलायनानै जुलि जादोंमोन जों, अब्लाबो जोंनि संसारा थेर बेथेर जालांजोब्बाय। आंखौ दिनै आलाय सिलाय खालामलांबाय बियो। आं दा मा जाबावनांगौ जाखो हे भगबान। जाबाय आदा, जि जाबाय जाबायसै। जानांगौआ जानानै थांबाय। गोसोखौ एसे हमथादो। सानसे समाव आंखौ नागिरफिनथारनांगोन बियो। बियो दिनै रां रुफानि थाखायनो आंखौ नागारलांबाय। नोंसोरनि गेजेराव मा माथो जादोंमोन आदा? बाजैया मानोथो गारना थांखो नोंखौ? बै जाथायखौ गोसोखाङोब्ला रागोबो जोङो, दुखुबो मोनोलै आङो सम्बारु फंबाय। खोनासं सम्बारु फंबाय, जेब्ला जोंनि जुलिया 6 दान जादोंमोन, बै समनिफ्रायनो मीनाक्षी, आं खामानियाव थांसै। बेफोरखौ मावबा माखौथो मावबावनो नोंलाय? साख्रि बाख्रिखौबोथ' मोननो रोंखालानो। बेरेफुंजानो मानो अननाय गैयै राव बाहायो नों मीनाक्षी? फारसेयाव थांनो ओंखारनायाव। आं फुंनि ओंखामखौ जालांला, दाहाय दसे थानानै हैनो थां मीनाक्षी। मा? मोजांथारसो खोनादोंमोन। आंखौलाय रुवाथि जानो ना माखो नोंलाय? थां दा फैना जाबै। आं हले हैनो थांखाया होनखाबाय आं। ओइ नोंथां। नोंथां फैबाय? औ, आं फैबायमोन। थौ नोंथां, आं जाखो खोनसे इनि। थौ नोंथां थौ, हरै जाथौ, आं खोनसे इनि। नै बिथिं थौ। जोंहानिया बारिया बेखिनियानो, हरै सोरगिदिं।
जागोन दे नोंथां। नोंथाङा दा खामानिखौ आग बारायदो, आं गुबुनाव एसे खामानि दङ, आं थांना फैनि। फारसेनिफ्राय दाननांगोन ना नोंथां? औ बेखिनियानो ओरैहाय। दे जागोन दे नोंथां। दे नोंथां ना दे। दे नोंथां दे। नै बिहामजो, दिनै गोथार मंगलबार, दिनै बाथौआव आलारि बाथि सावनांगौ। आंहा बैसोआ रबबाय, दे दा सानजौगोन माबार बाथौआव आलारि बाथि सावहैदो। मा बिहामजो आंखौ जेनला मेनला बान्दि बायदि बाहायनोसै नामा? ओमफ्राय आं जाम्बि बादि बाथौ गुदियाव खुन्थें साथि सावबाय थानांगौ जाहैबाय। लासिं सिंनो लगाय आङो, सोरबा लगायनोबा लगाय, लगायाबा था। आरो खोनासं बुरै, बे न'खराव आं बान्दि बायदि बाहायजानो होनना फैयाखै। बिहामजो, बाथ्राया बेबायदि नङा बिहामजो। नों जा बाथ्राखौ सानदों बेफोरबायदि नङा बिहामजो। जुलि जानानै गंसे न'खरनि गासै बिबानखौ मानिनानै सोलिनायादि बान्दि जानांनाय, बिदि साननाया गोरोन्थि फिसा। नों बे न'खराव हाबबाय जेब्ला, नों साननासो लानांगोन बे न'खरा आंनि होनना। सिर थादाय बुरि, नोंजों बेबायदि बुजायजानानै गावखौनो लाजिनायसो मोनबाय आं। गोलोम बोथोरनि सान्दुं गोसायाव रेव गावरेमा एम्फौ गाबनाय बायदिसो मोनलायलांबाय आं नोंनि बुजायनायखौ। सिर थादा, खर गुदुंसो मोनसै आं। सोमदोन, नै आं ओंखारलांबायमोन। नै महापण्डित बुरै, बेयो नोंसालानि आरो आंनि। बेखौ गोख्रै सुना दोनफै, नङाबा दोखो दोखो बुजागोनबो। नोंसालाबो गैखाया हले। नोंथां खामानिया जोब्बाय? नोंथां जोब्बायमोन ओं खामानिया। र' बिदिब्ला फैसाखौ आं हरफाखानि, आं लाना फैनि। न दे होमबा नोंथां आं थांथ'नोसै, नों थाथ'दो। दे Ba ki danger rasta e. ইমান গৰাখনীয়া বড়ো বিলাকৰ ইমান ডাঙৰ ডাঙৰ লিডাৰ আছে, তথাপিও এনেকুৱা অৱস্থাত আছে। ঐ যি হয় হয় থাকক, য बे मोनसे खामानिखौनो दाबो मावखाखै नों? बेखौ गोख्रै सुना दोनफै। लाजियाखिसै नोङो गावनि बिखुम जानायखौनो बेफोरबायदि आखल दिन्थिनो?
हामानो जाखो बेलाय नों गावनि जानाय खांसि खालायखौनो सुनो हाला नामा बाबा बोरैबाबो माथो रागा थिखिनि मोनलायथारदोंलै मा नों गावनि सासेल' फिसालानि बिहामजोखौनो अनला नामा अननानै सुइदेना आंखौ जोबोद बासोदों बिहामजो नों खोमांबाय नोंखौ है फाइभ आइदै थै आंजों है थै फाइभ नोंसालाबो गैया बेयावनो थैना था थै मैनाथि मा खालामनाय जादों बेलाय नोंखौ है आदै दुखु मोनबाय नामा आयै थौ आयै सिङाव बेफोरखौ आं मा नुनो मोनखो मैनाथि आजिकालिर बर' तिरिर चरित्र কি চাম দেখি থাক Kotba soli iri polai Jawa. Kotba motak iri polai Jawa. যত পতয়ে চালা এনেকুৱাই বড়ো জাতি ধ্বংস হৈ থাকক Hei, badi bol bol. বল